नोंथांमोननि गेजेरजों आङो मुलुगनि सुबुं माहारिनो गोसो गोरबोजों आङो खुलुमनायखौ जासिदों। रंजालि बैसागुनि जे बे फोरबोनि गेजेरजों मुलुगाव मोनसे सान्थि गोजोननाय बियो लाबोथों। रंजालि बैसागु आरो गोदान बोसोरा बयनिबो थाखाय मोजां जाथों, बेखौ आङो दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 13थि जे रंजालि बैसागु फालिथाय बिनि फालिथाय थेलिनिफ्राय आङो फोरमायबाय। मानो होनब्ला रंजालि बैसागु बियो बर' माहारिनि मोनसे फोरबो आरो बे रंजालि बैसागुनि गेजेरजों जोंनि बर' माहारिनि मोनसे हारिमु, राव, थुनलाइ बेखौ जोङो गोग्गोमै आरो गायसंनो हानाय मोनसे बियो फोरबो। बेनि गेजेरजों जोंनि मोसानाय, गाननाय जोमनाय, मेथाइ खननाय आरो राव थुनलाइ फेहेरनायनि मोनसे बियो गोग्गोम मोनसे जोंनि थाखाय फालिथाय। मानि गेजेरजों आरोबाव रंजालि बैसागुखौ गोदोनिफ्राय जारिमिना खोन्थास' हायै मोनथिस' हायै समनिफ्रायनो बर' माहारिया जेब्लानिफ्राय सुथि मोनदों बै समनिफ्रायनो रंजालि बैसागुखौ खुंबोदों। नाथाय समनि फाखनाव जोंनि बर' हारिनि गेजेराव बै समाव माब्ला खुंखो, माब्ला खालामजेनखो, माला फालिबोनाय बिनि रोखायै मोनसे लिरनाय जोंहा जोंनि गेजेराव पान्डुलिपि गैयैखाय जोङो बिनि जेखिनि नाम्बार्स बेखौ जोङो दिनै खम बायदि नुयो। नाथाय बिनिनो गेजेराव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे गुबुन गुबुन आफादफोरा समाजनि मानसिफ्रा बेखौ बे रोखोमनि आथालसिम दिनै स्टेजाव लानानै फैदों आरो बेनि गेजेरजों मुलुगनि मानसिफोरनो रंजालि बैसागुआव जे बर' माहारिया बियो जोंनि आमाय थुखुल मोनसे फोरबो बेखौ जोङो फोरमायनो थाखाय जोङो खाबु मोनदों। आरो बे रंजालि बैसागुनि मोसानायखौ जोङो भारतनि गुबुन गुबुन हारिनि जेरै मोसानाय, जेरै मणिपुरि डान्स, खत्रिय डान्स, गारबा डान्स बेफोरो जेरै भारतनि मोनसे मोसानाय मोनसे माबायाव आवथायाव दिनै फैबाय, रिकगनाइज मोनबाय। थिग बिब्दिनो रंजालि बैसागु मोसानाय बा अर्थात बैसागु मोसानाय, बैसागु मेथाइखौबो जोङो भारतनि मोनसे जोङो मोसानाय बे खोलोबाव लांनो हानाय पर्यायसिम जोङो लांनांगोन। अब्ला बेखौ लांनांगौब्ला जोंनि बर' माहारिनि गासैबो धोरोमारि सिबिग्रा बर'नि हारिनि सुबुंफोरा बे रंजालि बैसागुखौ फालिनायनि गेजेरजों मुलुगनि मानसिफोरनो गाजा गोमजायै दिन्थिनाय, बेनि गेजेरजों खौसेथि, बेनि गेजेरजों गोजोन, बेनि गेजेरजों जों मिथिंगायारि जि जोङो मिथिंगाखौ सिबिनाय, मिथिंगाखौ अननाय बे हाबाफारिखौ जों मुलुगनि मानसिफोरनो दिन्थिनो हानाय बे फोरबोखौ लाबोनांगोन। दा ओंखायनो आं गोलावथार बुङालासिनो दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 14-15 बोसोरनिफ्राय बेखौ बे प्लेटफर्माव लाबोनानै उदालगुरिनि बिखायाव मोजां रोखोमै जोंनि उदालगुरिनि जाय समाज सिबियारि, मेलेमजिबि, बैसोआव गिदिर बिथांमोनखौ बोसोराव खनसे मान होनाय, खुलुमनाय, बिथांमोननिफ्राय बोर लानाय आरो उन्दैफोरखौ अननाय बे मोनसे खान्थिखौ दिनै खालामबोदों। बिनि गेजेरजों जोंनि गेजेराव अनलायनाय, बिनि गेजेराव जोंनि जौगानायनि जोंनि मेसेजफोरखौ जोङो बेनि गेजेरजों होनो हायो। दा बेखाय आङो जोबोद साबायखर बावदों जे उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादखौ। मानो होनब्ला दिनै फिनै बे रंजालि बैसागु मोसानाय थिलिखौ आंखौ बेखेवनो होनायनि थाखाय बे खाबुखौ आरोबाव जिल्ला आफादा होबाय। बिनि थाखाय आङो जिल्ला आफादनि बयनिसिमबो आङो गोसो गोरबोजों साबायखर बावनानै आङो उदालगुरिबाखि आरो मुलुगाव थानाय बर' समाजनि मानसिफोरनि मोजांनि थाखाय इसोरनि खाथियाव आर'ज गाबबाय। आं बेखिनिखौ फोरमायबाय। गोजोन्थों।